देलायखांबाय दायो ओरैबायदि गरमखानै ओमफ्राय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो बेलासिनि सम बेलासि माने नै दायोथ' मोनाबिलियानो जानोसै आरोना 5ता जाबाय टाइमा ओमफ्राय दा जों माने आं न'निफ्राय हारसिं थांगोन आरो ओमफ्राय आगैया सालबारियाव दङ आगै मुथु आंहा इसे माने न'नि नांनाय बुस्थुफोर दङ बिदिनो स्राब साबोन ओमफ्राय माबा माबि बिदिनो मोखाङाव फोनग्रा क्रिम ओमफ्राय बिदिनो बुहुत बुस्थु नांगौ आरोना थाव माबा माबि ओमफ्राय दा हासबेन्डआ बुंबाय मा आंखौ नों थांनानै फदनो फै होननानै ओमफ्राय दा बेनिखायनो आं थांनो नागिरदों न'नि नांनाय बुस्थुफोर बिदिनो बजार बानायनो ओमफ्राय लोगोसेनो आगैयाथ' जोंना सालबारियावनो थायो नालाय दा आगैयाबो माने नेनानै दङ आरो आंखौ गावहाबो बाजार बानायनो फैखादोंनो ओमफ्राय दा थांनोसै बेलासिनि कफिबो लोंना फैनोसै बिब' फंबाय सानैजों नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बेलासिनि गोथाव कफिखौनो लोंना फैनोसै आरो बिब' फंबाय सानैजों नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दायो आङो थांनोसै ओमफ्राय थांनायावथ' भिडिअ लालांनो हानाय नंला हारसिं थांगोन नालाय स्कुटि सालायनानै माबा एसे उसुबिदा जायोना भिडिअ हमनो ना मानो बोरैबा गोलैबायबा दा आङो थांनोसै जि गोलोमखायो आं आयु गन्थंआनो अयथासार गोलोमखायो आंना बेखिनिया थांसै दायो थांसै आङो जिउ स्रां स्रां आराम नुदो दायो नै सालबारि मोनफैनानै नै जोङो दायो कफि लोंनो नागिरदों आगैजों आंजों आंनि नांगौ बुस्थुफोरखौ लाजोब्बाय आङो ओमफ्राय दायो नै जोङो कफि लोंसै अबे नाय फट' मोजां नुयो नोंना खामानि गैया मबाइला बे केमेराया मोजां आरो सेल्फिया मोजां नङा जेसे फेनाव थाबाबो आंनाव गन्थंआव गोलोमबाय थायो बेखिनियाव मानसिना लाइटआ बारा मोजां नाङाखै थांनाय बोसोरनो खुलिनो थांनाय बोसोरनो आं पात्ता गैया दिन्थियाखैनो आङो नोंथ' फैबाय थायो आं माइबा मोनसे लाबो जाहरलायदों बुंनाया आं मा लांनो होनदों गावसोरल' बिद' फंबाय जासिगोन आं बाय खालामनाय ला जाबाय लाइट होबाबो मोजां नुयो माथो मालाबा नै इखो होबाथाय लेथ्रा नुयो जाबाय सिनिया जाद' Kita dapat tengok. Sangat dah.
माबा फैबाय दायो नै बिब' फंबाय सानैजों आरामसे मोनाबिलिनि जाबाय रल जाबाय ओमफ्राय कफि लोंबाय ओमफ्राय आंना हासबेन्डआसो बिचारा न'आव हारसिंहाय दङ ओमफ्रायो आगैजों आंजोंथ' बेलासिनि आरामसे जाबाय दा हासबेन्डनो न'आव थांनानै फुदुंना हैनांसिगोन साहखौनो गाइखेर साहखौबो बारा लोंनो नागिरा बेयो लाल साहखौनो फुदुंना हैनांसिगोन आरो ओमफ्रायो आंनाथ' गासिबो जाजोब्बाय बाजार खालामनायाबो बाजार खालामखांनानैसो जोङो हाबफैदों नालाय बेयाव ओमफ्राय आगैयाबो पनिर माबा माबि लादों बिदिनो गाव हारसिङैसो थानाय नालाय एसे बाजार बानायबानो जायो बिनिया नांब्रबगौबानो फैयो मालाय खाथि जायोना बिना सालबारिया एकदम खाथि जायो कलेज खाथियावनो लादों नालाय बे रुमखौ एबार थांसिगोनबो आगैया नै गाबोननिफ्राय एग्जामा बायबाथाय पुरा थांथारसिगोन न'आवहा गुवाहाटियाव ओमफ्राय एकदम खालि मोनसिगोन आरो जोंनावबो फैबाय थायोमोन नालाय साखाथियावनो थायो नालाय माबा मोनसे नांब्रबगोबानो बा जोंहा मायबा गोथाव ओंख्रि संबानो लेंहरो मामोनाबो आरो बिगुमैयाबो आंबो बिदिनो माबा मोनसे गोथाव संबानो लेंहरो आरोना ओमफ्राय जानानै थाङो आरो हर थानो गोसोबा थाबाय अखानायै बिगुमैया दोनहैबाय बिदिमोन आरोना ओमफ्राय दाथ' नै मालाय एबारनिफ्राय BA कमप्लिट जाबा इनिफ्राय थांसिगोन आरोना जोंहा आगैया ओमफ्रायो नै दायो आंबो थांनांसिगोन जल्दिनो मोनाबाय नालाय एसे हासबेन्डआबो फन खालामबायानो आंना मा दाबो मोनफैयाखै होननानै ओमफ्रायो थांनांसिगोन दायो ओमफ्राय आगैयाबो थांसिगोन गावनि रुमाव आंबो थांनांसिगोन हारसिङै न'आव फैनांसिगोन मोनाबिलि जाबाथाय एकदम थाबनो माने मा होनो थां इदि जासोयो आरोना जोंहा आगैया मट'आ हारसिं माने इदि गारि सालायनानै फैनाय नालाय ओंखायनो आरोना सोरबा लोगोआव थाफाबा एख' नङा खिन्थु दा आं हारसिंसो फैनांगोन नालाय सालबारिनिफ्राय न'सिमहालागै जोंनाथ' रुपहियावसो नालाय ओरैबायदि नै गोलोमफ्रुजोब्बाय न'आव मोनफैलायबाय माबा माबि लानानै रिदिं रिदांनो कफि लोंना फैबाय कापसे नोंनो जेबो लाबोआसै आंना नै हासबेन्डआ दासो दुगैखांदों मोनाबिलिनि दुगैबाय बेहा आंहाबो दुगैनांसिगोन जि गरमखा दुगैनोसै आंबो गावनो जेबो लाबोयैनि नै रागा जोंगासिनो आं बावगारदों आथुर मोनाबायना बाबुआबो थांदो जल्दि थांदो मोनाबा गारि सलायनो माने बाजासो गारहैयो आगैया बाबुआ जाना हारसिंबाथाय ओमफ्राय माबा थांदो होननानै ओइ नों माबा मोनसे नोंनो गाबोन लाबोगोन आं नों आंनो लाबोयो गावबो जाना फैयो आं दिनै चिकेन ललिपप जाना फैदों मम' जाना फैदों ओमफ्राय नों आंनो लाबोयो नोंथ' खोन्थाहरबासो लाबोयोना ओमफ्राय मालाबाल' गावनि गोसोजों लाबोयो आरोना बांद्राय बया बुंनो हाया लाबोयो जेसेबां लाबोनाया होमबाबो आंथ' दिनै बावगारबोबायना नों एफा बुंनाङाना आंखौ बावगारनायखौ दाउ बेदर लाबोदों माजों संनाय जायो नङासै खोमसिखायनो जा गरमखा आयु स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन दायो नै आङो भिडिअ बानायबाय थानो हानाय नंला मानो होनबा दा आङो दुगैनोसै बिराद गरमखा दुगैनानै ओंखाम ओंख्रि संनांसिगोन बेदर संनांसिगोन संनानै बयखौबो जाहोनांसिगोन स' बेखिनियानो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थाबनो थार्टिके खालामना होदो नोंथांमोना बयबो थाबनो जाथारसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो